Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिशियल YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों, बेनो जाबाय एपइन्टमेन्ट लेटारखौ रानसिगोन 23 सेप्टेम्बराव। बेनिफ्राय एडिआरइ एग्जामनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ। बेनिफ्राय मिडियायाव नुदों जानांगौ नोंथांमोना सिएमनाव सोंनाय आरो सिएमआ मा होनखो आं नोंथांमोननो लाना फैदों आपडेटखौ। देन बेनिफ्राय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामनो दाबाव आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। बेनिफ्राय एपिडिसिएलआव नोंथांमोना अक्ट'बराव चान्सखौ मोनगोन। दा चान्सखौ नोंथांमोना अक्ट'बराव मोननायनि आसाखौ नुहुरदों, मानोना 5000 भेकेन्सि फैगोन होनना बुंदों आसाम पुलिसाव आरो लोगोसे जोंहा फरेस्टआवबो बेटेलियन फैगोन होननानै बुंदों। बेखायनो 10 पास 8 पास बेनिफ्राय डिग्री पास एचएस पास नोंथांमोना रेडि जानाया जोबोर इम्परटेन्ट। बेनिफ्राय एपिडिसिएलनि सिलेबासखौ आं लाना फैगोन नेक्स्ट भिडिअआव। दा आसाम पुलिसाव फैनाय लोगो लोगो मोनसे नटिस ओंखारदों, जायफ्रानोखि मेसेन्जार पस्टआव नोंथांमोना पास जाबाय स्किल टेस्टनि थाखाय एडमिट कार्ड नोंथांमोना डाउनलड खालामनो हाबाय। बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लादो। दा बेनिफ्राय जोंहा एडिआरइ एग्जामनि रिजाल्ट माब्ला मोनगोन। दा नायदो लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जे आसाम पुलिसनि एपइन्टमेन्ट लेटारखौ 22आव होनो गोनांमोन गाबोन। दा बेखौहाय पस्टपन खालामनानै माखासे जाहोननि थाखाय 23आव खालामबाय। अके 23 सेप्टेम्बराव खालामबाय आरो बेयावनो एडिआरइ एग्जामनि एबा एसएलआरसि एग्जामनि बेयाव आपडेटखौ नोंथांमोना मोनखागोन सिएम सारनि खुगानिफ्राय जेब्ला मिटिं जायो। दा बेखायनो जोंहा रिजाल्टआ फैनो गोनाङा ग्रेड 4 आरो लोगोसे ग्रेड 3। दा ओरैबायदि मोनसे खोथा होदोंमोन जे दुर्गा फुजानि सिगां मोनसे मोनगोननो आरो बेनिफ्राय ड्राइभारा लास्टआव मोननायनि चान्सआ दङ, मानोना बे जाबाय लास्ट एग्जाम जाखादों। बेनिफ्राय ग्रेड 3आ एसे लेट जादों नालाय बेखायनो जोंहा दुर्गा फुजानि उनाव फैनायनि चान्सआ दङ। दा नाथाय बे नङा जे रिजाल्टआ ग्रेड 4आ फैग्रोगोन एबा थार्ड ग्रेडआ फैग्रोगोन। दा जों हमनासो लादों, मानोना एग्जामनि सायाव नायनानै। देन बेनिफ्राय जोंहा 24निफ्राय 28नि गेजेराव फैनायनि चान्सआ दङ, ग्रेड 4आनो जा ग्रेड 3आनो जा जायखिजाया मोनसे दुर्गा फुजानि सिगां होयोब्ला। दा 23आव जोंहा मोनसे मिटिं दं नालाय एपइन्टमेन्ट लेटार राननाय, बेयाव बिथाङा सिएमआ बुंदोंमोन जे 23आव आपडेट होगोन होननानै। दा नायदो मा फैयो आपडेटआ। बेयाव जेब्ला मिटिं जायो एपइन्टमेन्ट लेटारखौ रानो अब्ला एसएलआरसि एग्जामनि बागै आपडेटखौ होखागोन, रिजाल्टआ मोनगोन एबा मोना होननानै। दा बेखायनो 23नि आपडेटखौ नेनांसिगोन, मानोना दाखालि मोनसे निउसाव सोंदोंमोन जे एडिआरइ एग्जामनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन होननानै। सिएमआ बुंदों जे दायो बुंथ'वा होननानै 23आवसो बुंगोन होननानै। अब्ला नोंथांमोना 23 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो मिटिंआव मोनगोन, निउसनि गेजेरजों मोनगोन आरो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन। बेनिफ्राय काट अफ। दा एसटि हिसाबै काट अफआ जों हमना लानो हायो जास्ट जोङो 80 ग्रेड 3 हिसाबै जास्ट एग्जाम्पल। देन बेनिफ्राय ग्रेड 4बा जों 75। बेनिफ्राय ड्राइभार पस्टआ आलादा जागोन। दा बेयाव काट अफआ आं बुंनाय बादि जाजोबगोन बे नङा, खमबो थांनो हागौ बाराबो थांनो हागौ। बेखौ समासो मिथिसिगोन आरो जेब्ला आपडेट फैयो एसएलआरसि एग्जामनि बागै आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोबाय थागोन, मानोना बेयाव जोबोर इम्परटेन्ट भेकेन्सिस दं नालाय। बेनिफ्राय स्किल टेस्ट थायो, अरेल टेस्ट थायो, नोंथांमोना बेनि थाखाय रेडि जानाया जोबोर इम्परटेन्ट। दा जायखिजाया नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ नेथ'दो। अफिशियेल नटिफिकेसन फैनाय लोगो लोगो नोंथांमोनजों लोगो लोगो आपडेट लाबोगोन आरो नोंथांमोना स्किल टेस्टनि थाखाय बारा गोबाव टाइम मोननाय नङा, जास्ट 7 डेज मोननो हागौ एबा बिनि खमसिनबो नोंथांमोना मोननो हागौ। दा बेनिसोमोन दिनैनि आपडेट एसएलआरसि आरो आसाम पुलिसनि एपइन्टमेन्ट लेटार राननाय। नोंथांमोना मोजां लायदो आरो नेक्स्टनि थाखाय नोंथांमोना बयबो रेडि जादो।